जागोन दे आइ आं अनजिमाखौ थगायगोन आलासिफोरा लोमजानायखाय दिनै फैनो हाथ'ला होननानै बुंगोन र' आं अनजिमाखौ खबर लायनि अनजिमा अनजिमा औ अनजिमा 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 मा जाखो फिसा अनजिमा मा जाखो आइ अनजिमाया बिस लोंनानै हे गसाइ फिसा माबोरै जाखो नोङो औ अलमबारादा रनाय रनाय नोंनि गांसे द्राफ्ट फैदोंमोनलै नायलाय बा मा मिनिलायखोलै आदा एपइन्टमेन्ट लेटार आंनि साख्रि जाबायलै फंबाय नैबेयाव मोनसे साइन होदो पार्टी होनांसिगोन दै माब्लाबा जागोनलै फंबाय जइन जाग्रोनोसै माब्लाबा लोगो मोनबा जासिगोन दे दे थांदो दिनैनि गोजोन खौरांखौ आं गिबियावनो आंनि अनजिमानि निशा नों बेवहाय आरो बियो सोर बियो सन्जिब जायजों आइ आफाया आंनि जुलिनि रादायखौ खानानै दोनदों बे माब्लाबाबो जानो हानाय नङा नाथाय आंदि नोंनि बे समायखिरा लानाया नोंनि गोरबोनि नङामोन अलंबार बिनि थाखायनो नोङो गासैबो समायखिराखौ बावगारलांजोबनो हमबाय नङासै नङा अलंबार आंनि नोंखौ मोजां मोननाय आरो समायखिरा लानाया मोनसेबो नंखाय नङा नाथाय नोंदि दायना बुथारनाय आरो नोंनि नोंफाखौ बुथारनाया नंखाय नङा मा आंनि आफाखौ बुथारदों आं दायना बुथारदों सोर बुङा नों बै लारु देवानिया खोन्थाफैदों लारु देवानि निशा आं नोंखौ दासिमबो आंखौ निमाहा होदो अलंबार नों आंखौ बावलांनो नाजादों फैदो सन्जिब हारसिं हारसिं माना
हारसिङै बेसे गोबाव बेसे सम थाबावनो मादि गेलेहोखो आंखौ मानि थाखाय खाफालावसो लिरना गैया नामा खाफालावसो लिरना गैया नामा हारसिङै जायखौ आं आंगोनिख्रुइबो हास्थायसिनदोंमोन बेबोसो आंखौ फोथाय खेबस' खालामलांबाय जायखौ आं आंगोनिख्रुइबो हास्थायसिनदोंमोन बेबोसो आंखौ फोथाय खेबस' खालामलांबाय समायखिरा सद बांसाया ओरैनोसोमोन नामा मोदोमनाय बिबार बादि मायासोमोन नामा सिमांसोमोन नामा गोजोननाय मोनबाय नामा रंजानाय मोनबाय नामा हो नोंनिसो दुखु दाहा मेगननि मोदैखौ नुनानै फैमाल जाहोनानै सिमांनि देरा बायफ्लेहोनानै सिमांनि देरा बायफ्लेहोनानै आइ आंथ' थांनोसैयानो नोंहासो हारसिं जासिगोन मोजाङै थाबानो जाबाय जागोन फिसा सिखारदो फिसा May I come in, sir? Sir, नैबेखौ खेबसे नायलाय
बेयावथ' सारनि सिगनेसार नांगोन नों सारनि सिगनेसारखौ लाना फैग्रो आं खामानिखौ मावनो हागोन दे जागोन सार सार नोंथांखौ अफिसाव फैनायनिफ्रायनो जोबोद दुखु नुदों माबाफोर जादों नामा सार जोंनि न'खराव मोनसे गिदिर जाथाय जालांबाय बेखौनो आं सानबाय थायो सारनि जेंनाखौ खोन्थानो हागोन नामा दिनै नांथ'ला दे माब्लाबा खिन्थासिगोन थां नों सिगनेसारखौ लाना फैग्रो जागोन सार माब्लाबा सम मोनब्ला खोन्थाबानो जाबाय आं सिगनेसार लाना फैनि औ दे थांनोसै आं हेलौ रनिमा नों बहा दं नोंजों आंहा जोबोर गोनांथार खोथा दङमोन नों आंखौ दा बेलासियावनो लोगो हमथारनांगौ आं दानो माबोरै थांगोन जेबो नङा रनिमा आं गोबां सानबाय मा जादों नोंहा मानो एसेबां हाखु दाखु आंखौ आइ आफाया गुबुन सिख्लाजों हाबा होनो नागिरदों हाबानि सानाबो साननै सानथामल'सैसो बिनिखायनो दिनैनो दैखालांनोसै नों रनिमा ना औ आं सन्जिब थौ थांसै थौ मा लारु फंबाय मा फैनो गोनां जालायखो गिदिर खोथा जाबायलै आदा मा खोथा जालायखो नोंसारनि सन्जिबादिया गुबुन सिख्लाखौसो लाना खारबाय मा बे खोथाया बोरै जानो हानो हाबानि दिनानो सफैथारबाय नोंगौ आदा नोंमारथारगौ बिसोरनि रायज्लायनायखौ आं आन्दोआव थानानै खोनासंबाय दंमोन लारु फंबाय बे खोथाया जुदि नंमारगौब्ला जोबोद गाज्रि जागोन नोंगौलै आदा नोंमारथारगौ नै आं खोमा हमदों ओइ केके थां नोंसोर सन्जिबखौ हमना लाना फैथां हिन्जाव लाना खारदों बियो ओइ बाबु गय हरलै र' नैलै आदा सुनिया गयाबो खान्दालै बिदिनोलै आदा मा दाम गयालाय थाइथाम आदा थाइथाम आथाना गोलैना हैद मा रखमलै आदायालाय गयनि दामानो बारा जाखादों मिथिया नामा जागोन दे हैद हायालै आदा जागोन दे देवानी बाबु देवानी अलंबार देवानी सदेग्रा नोङो आं नङालै बाबु आंखौ मानसि बुथारनाय बननाय आंथ' होनाखैना बाबु बननाय आदा हामालै हामा बननाय नोङो आं नङालै बाबु आं मानसि बुथारनाय आरो दिनैनिफ्राय बेफोरबायदि खालामबावोब्ला गनायनानै आंजों मिथिबाय मासे बैमानलैयो रैखालै आरो खेबसेसो दोनबावनायबा गैलामोनलै आं थालालां बेयाव थांसै अलंबार मा दुखु खालामबाय थाखो दुखु खालामबाय थायोब्ला मानसिनि देहाया गाज्रि जायो आरो खर'फ्रा खामानि होआ जायो आंनि जिउआव थैब्लाबो बावगारनो हायै जाथाय जालांबाय सार बेखौनो आं सानबाय थायो अलंबार
मानसिनि जिउआव जेंनाया फैखायो बेफोरखौ सानबाय थानो नाङा दिनै आं आंनि बिनानावनि हाबानि खौरांसो होनो फैदोंमोन हाबानि खालारा नैबे मासनिनो 10 खालारावनो जागोन मा 10 खालार खालि बे सानखालिनो आंखौ गोसोथोनानै गारना गालांनाय सिख्लानिबो हाबा आं बेनि थाखायनो बेफोरबायदि जादों सोरमोन बे सिख्लायालाय आरो मा मुं बबे गामिनि मुङा बेनि निशा बिदिनो गुबुननि खोथा लानानै आंखौ नागारलांदों बियो बिदिब्लाथ' बे आंनिसो बिनानाव बेफोरबायदि मानसिनो माब्लाबाबो आंनि बिनानावखौ हरा बिसोरनि हाबाखौ आं फेलें खालामगोन आरो आंनि बिनानावखौ नोंनोनो होफिनगोन नाथाय सार जेबो नाथाय गैया थुदो आं गोसोखौ बोरैबासो मोनबाय नो साबिया नोंनो सालायदो Ay, Roto. Ai đây. Lên. Cố gắng anh cỡ. Bố làm này đừng sang cỡ. Cố gắng. Maय मा नोंसोर सन्जिबनि खोथा खोनायाखै नामा मा खोथा राजु जोंथ' जेबो खोनायाखै मा सन्जिबा माबाफोर जादों नामा हामाय माथो सन्जिबा सोरबा रं नाम्बार सिख्ला लाना खारबायनो मा खोथा जाखो बियो बे आंखौ दिनै बिदिसो खालामबाय निसाय नों जेबो जिंगा दासि र' आं बिसोरनाव फन खालामो हेलौ नोंथां खोथाखौथ' बोरैबासो खोनाबाय माथो है नोंथां जेबो सिन्था खालामनो नाङा हाबाया जाथारगोन नोंथाङा आंनि फिसाजोखौ लाइसेन्सिं खालामनो मोननाय नङा नङाब्ला खोथाया बोरैबा जाहैनो हागौ सार मानसि थैना दं मा थुनायसाय नायनि Oh my god. 선집 머리 자급차 선집 아파실 선집의 머리 자급 예 겁나 라브미코 아이 아이 그날라는
निशा निशा बिनानाव नों पुलिसफोरखौ लानानै थाबैनो फै कलेज रडसिम अलंबारा बुदलायगासिनो दङ गुन्दाफोरजों थाबैनो फै ओइ मा नायबाय नोंसोरो हो बेखौ I did it!